दा बिनिनो गोबाङानो माने दुखु मोनलांदों गाबलांदों माने इमान सोरबा बायदिया अबेबा थायोमोन धेमाजि LAC-निफ्राय नैबे 17 जानुवारियाव जानो गोनां गुवाहाटीयाव बागुरुम्बा मोसानाय बागुरुम्बा दोहौआव मोसानाय साखाफाराया जोंहा सोलिगासिनो दं थ' बेखौ माबायदि प्रिपारेसन सोलिदों जोंनि आं नोंथांमोननि एसे देखायगोन आरोना ओमफ्राय थांनाय फार्स्ट टाइम माने जोंना माबायावथ' प्रिपारेसना बिराद दंमोन बहुत गथ'फोर दंमोन आरोना बेबायदि ओमफ्राय दा थाङै माने बहुत खम जाबाय थ' माबोरै खम जाखो होनबा माखासे माने नैबे मोसानो रोङैफोरखौ माखासे सेलेक्ट माखासे रेजेक्टबो जादों मा होनो माबोरै रेजेक्ट जाखो एसे आं नोंथांमोननो एसे फोरमायगोन आरोना बेखौ ओमफ्राय बेनो खोथाया माने गासै मोसानायखौथ' आं नोंथांमोननो हजों थांनानै देखायगोन नङा होमब्ला ओमफ्राय नैबे जोंनि धेमाजि LAC लेभेलाव बेबायदि एसेल' जाबाय आरोना मोसानाय ओमफ्राय माखासेनिफ्रायबो दंबावो थ' आं बेखौ जोंनि माबाखौ एसे देखायनोसै नोंथांमोना नायब्ला जाबाय नै बेबायदि सोलिगासिनो दं जोंनि प्रिपारेसना जोंनि धेमाजि LAC-निफ्राय सोर दैदेनलांगोन सोर बिसोरखौ माने लानानै थांगोन बा सोर दैबायलांगोन बिथांमोना नैबे जोंहा बिक्रम एक्टर मोननानै लांगोन आरोना ओरै भद्र दं सानैबो एक्टर गोजा ओमफ्राय जोंहा नै पलेन फंबाय दङ बिथांमोना माने दामग्रा ओमफ्राय थांनाय फैनाय बेबायदि बेब'स्थाफ्रा बोरै बोरै जागोन बिथांमोनखौ एसे सोंनानै मिथिना लानोसै नङा होमबा थ' जोंनि जायगानिफ्राय लांग्रा बिथांमोना नैबे बिक्रम एक्टर भद्र एक्टर पलेन फंबाय दङ आरोना माखासे सानैयानो दङ माखासे माबाफ्रा लांग्राफ्रा नोंसोर सानैल' ना सोरबा दंबावो लांग्रा हिसाबै जों नङा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय होजों गासिबो गाइड लाखाजोबदों नालाय जोङो माने दैदेनगिरि हिसाबै बेयाव बाहागो नङा आंबो माने जाबख्रिं दामग्रा नैबे बिथाङाबो खाम दामग्रा बैबायदिसो जाना थाहैबाय माने माबोरै होननो थाङोबा होजोंहाय माने बिदि दैदेनग्रा हिसाबै बेफोरबायदि गैया अनलि मोनसे LAC-आव सासे बा सानै बिदि गाइड हिसाबै होजोंनिफ्राय होदों आरो दा जों गाइड हिसाबै जोंनाव सासे दङ हिन्जावसा सासे जों लादों माने हिन्जावफोरनि प्रब्लेमखौ जों हौवाफोरनाव माने बांसिनानो शेयार खालामनाय नङा नालाय बांसिनानो जोंना मोसाग्रा हिन्जावसाफोर गोजा नालाय ओंखायनो हिन्जाव मानसिखौनो जों सासे गाइड लाबाय लोगोसे जों गासिबो दामग्रा देग्रासो जानानै जों थांनाय जासिगोन आरो ओमफ्राय थांनो माब्ला रेडि जागोन जेनेबा थांनाया गाबोन 11 तारिख फुंनि 7टा बाजियाव जोङो धेमाजि गगाव बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन दा दिनै जोङो जोबोद माने माखासे बिथिङाव जों गोजोननायबो मोनदों माने जोंनि बागुरुम्बाखौ जे दिनैसिमहालागै एफा बुरजा ज' जानानै मोनसे बेफोरबायदि मोसायाखै आरो जों बांसिन गोजोननाय मोनबावगोन बे गिनिस बुकआव हाबगोन होनना बुङोबाथ' जों बांसिन गोजोननाय मोनबावगोन नाथाय जोंनो बै माखासे फर्मेलिटिफोरा एसे सायाव एसे प्रब्लेम दं खोमा जिखुनु बे बुस्थुआ जानो हायोबाथ' जोबोद मोजांमोन दा बिदि जानाय नङा आरोना दा बिदि जाद्रायनायखौ नंला बायदि क्लियारथ' बुङाखै अब्लाबो जानाय नङा बायदिखौ जों मिथिदों आरो दिनै जोङो सोलायसेनो जोङो सानथाम वर्कशप दंमोन जोंना दा फोरोंनाया बे सानथामावहाय जोङो माखासेफोरखौ गोबां चान्स होदोंमोनबाबो माखासे मोसाग्राफोरा 9 जन 10 जनसो जोंना माइनास जाहैबाय माने जों जेसेखिनि जों फोरोंनो नाजादोंबाबो बिथांमोना बेबायदि पारफेक्ट जानो हायासै दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ दोनथ'नाय जाबाय दा बेनिनो गोबाङानो माने दुखु मोनलांदों गाबलांदों माने इमान सोरबा बायदिया अबेबा थायोमोननो न'आव फैलायदोंमोन सोरबा बायदि हस्टेल दंमोन सोरबा बायदि एग्जाम दंमोन एग्जामनि प्रिपारेसनखौ दोनथ'नानै बेयाव मोसानो फैलायदोंमोन एसेबांखिनि नाजासेयावबो जेनेबा हास्लाबासै आंनि बुजिनायाव बे
बेनो आरो जाहोना माने आसाम गभर्नमेन्टआ जिबायदि माने एकदम इमिडियेट माने डेटखौ फोसावना होबाय जों माने सोलोंस्लाबनो हायाखै ओरैनोथ' जिल्ला हारिमु आफाद हिसाबै गोबां दिनैनिफ्राय गोबां सान सिगाङावनो माने फोसावदोंमोन जे जेनेबा नोंसोर सोलोंनानै था पारफेक्ट जाना था होननानै खिन्थु समा माने ओरैबायदि जाबाय जोंना गायनाय फुनाय सम जालाय हिसाबै जों बेखिनिखौ जों सोलोंनो हायाखैमोन बिनि सिगाङाव जों 10 दिनल' लानाय जादोंमोन जोंनि LAC हिसाबै आरो धेमाजि LAC हिसाबै होमबाबो जों माने बै 10 दिन फोरोंनायाव जों पारफेक्ट जादोंमोनबाबो बिराद गोबाव जोंना हमना ला 2 माससो गेप थाहैबाय 2 मास 3 माससो गेप थाबाय नालाय गथ'फोरा माने एसे देहाया एसे माबा जायाखै आरो हमना ला पारफेक्ट जायासै आरो मोसानोथ' रोंगौ खिन्थु मुद्राफोरा बेरखांजोबा आरो दा बै हिसाबै माखासे माइनास खालामनो गोनां जाहैबाय आरो एसे बोरैबा मोनदों बेनि थाखाय माखासे रेजेक्ट जानाय गथ'फोरखौ मा बुंगोन दा बिथांखौ जोंथ' नेक्स्टआव ओरैनो प्लानिं लाबावदों दाथ' जेनेबा गिनिस बुकआव हाबला नालाय नेक्स्टआव जों ओरैनो नाजाफिननाया थाहैगोन जोंना माबा मोनसे बिनिफ्राय गिदिरसिन जाहैगोन आरो जोंथ' हारिमु सिबियारि हिसाबै जोङो ओंखारबायानो थाखायो आरो जोंनि स्पेसियेलि जोंनि गगामुग हालामाव जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव आङो ख्रिस्टि हान्जाजों सालायबाय थानाया दिनै 6-7 बोसोर जाबाय आंथ' गोबां प्रग्रामखौ मोनबाय थायो दा बैयाव थांनो मोनाखै होननानैसो जोंखौ माने हारिमुखौ गाज्रि मोनबा जानाय नङा बा आं उनावबो मोसानाय नंला बा आंखौ नेक्स्टआव लेंनांला बेफोरबायदिखौ साननो नांलायला आरो पेरेन्टसफोराबो एसे जों जेनेबा माखासे गाइडलाइन हरदों नालाय बे गाइडलाइनखौ जों फल' खालामनासो जेनेबा बिसोरखौ जों दोनथ'नो गोनां जादों आरो दा बैखौ दुखु मोनलायनांला जाहाथे नेक्स्टआव जों बेलेग देर प्रग्राम फैबाय थागोन बेफोरबायदिनो जों बेफोराव ओंखारफिनलायनांगोन ज'यैनो आरो बेखिनिखौ खावलायनाय थाबाय आरो दा थिग আছে मोनसे खोथाखौ आं माने दाउ जाबाय थादों प्रग्रामा मामोन एक्सुवेलि प्रग्रामा दा बेखौ बागुरुम्बा दोहौ होननानै जोङो नाम होनाय जादों आरो बेखौ जास्ट माने मोसानाय दिन्थिफुंनायल'सो होनना बुंनांसिगोन बे मोनसे गिनिस बुकआव हाबनाय बे मोनसे जानाय नंला रेकर्ड जेबो गैला आरो ना बिदि जानाय नंला आरो बागुरुम्बा हिसाबै रेकर्ड जागोन जों दिनैसिमहालागै जेनेबा बागुरुम्बा बिनिफ्राय बांसिन 10,000 जन इसे मोसाफेराखैमोन नालाय जोंनि मोनसे रेकर्ड जाना थाहैगोन आरो ठीक আছে ओमफ्राय थांनायफ्रा बेबस्थाफ्रा बोरै थांनाय बेबस्थाया जों थांनाय थाहैनाय बेबस्थाफ्रा जेनेबा स्टेशननिफ्रायनो जोंना बेखौ रिक्स लाजोबनाय जादों साफ्रोमबो बिथांमोननि गाइडआवनो दिनैनि बे वर्कशपआव जागासिनो दङ गाबोन बिथांमोनानो लांनाय आरो होजोंहाय हटेलाव थानाय खायसे पेरेन्टसफोरा माने बिनि थाखायनो हगार हराखै जे होजों लांनानै जानला मानला थाहैनांगोन माने जोंनि हारिमुखौथ' मिथिखायो नालाय अबेबा प्रग्राम गायोबा अबेबा ख्रिस्टि अबेबा माबायाव उन्दुलाबायनांगोन बैबायदि साननानै हगार हराखै खिन्थु बिदि नङा बे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय थांनाय नालाय गावबा गाव एकदम हटेलाव सेपारेट दोनखानाय दा जोङो गभर्नमेन्टनि आन्दारावहाय नायजानाय जों सासे जेनेबा सोद्रोमा जों जाना थाहैबाय नालाय माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बिसोरनाव प्रब्लेम गोलैगोन नालाय बै हिसाबै बिसोर एसे सेफ जोनाव दोनहैखागोन होननानै मोजाङै दोनहैगोन आरो हिन्जावसाफोर गोजा जाहैबाय ना ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मा ओरैनो दासिम माने साबेसेसो लांनो साखा फारा खालामदों जेनेबा बेनिफ्राय जोंना बेनिफ्राय 65मोन मोसाग्राफ्रा 65 ओमफ्राय इन्सट्रुमेन्टआव जोंना 8 जन दङ जोंना इन्सट्रुमेन्टआवथ' जायफोर सिगांनिफ्रायनो हारिमुजों लोब्बा लाबोनानै ख्रिस्टि हान्जा दैदेनगासिनो दङ जोंना नै कलेन नार्जारि दं बिथाङाबो सिफुङाव पारफेक्टखा आरो जोंना ओरैजाय खबां बसुमतारि दङ बिथांमोनाबो माने गासिबो पारफेक्टखिनिखौल'सो नाम हरखानाय नालाय बिथांमोना रिजेक्ट जायासै माने हौवाफोर हरनाया 8जनैनो थाबाय आरो नाथाय हिन्जावसाफोरा 65निफ्राय दा ओरैनो 9 जनसो माइनास जानानै बेखिनि थानाय आरो थ' मोसानाय हाबाफारिया बेबायदिसिम जाबाय आरो दा माखासे बेवहाय खोनानो मोन्दों माने माखासेफ्रा बेबायदि पारफेक्ट नङैखौ माखासे रेजेक्ट बानायनो होनना खोनादों आरो ना नोंस्रालाय ट्रेनार नामा बहानि ट्रेनारफ्रालाय उदालगुरि सानबेसे ट्रेनिं लानो मोनखो होनदा जोंथ' माने सिगाङावबो खेबसे लाखांखाबाय 5 बिदिनो 6 डेजसो लाबाय बिनि उनाव आरो 6 माससो थानायनि उनाव बे गुवाहाटियाव जाहैलायबाय आरो साबेसेसो ओरैनो फैदों इयाव दा नैयाव जोङो दायो 3 दङ उदालगुरिनि गेजेर 3 ओमफ्राय थांनाया दिनै नोंसोरबो जमा थांफागोन ना बिसोरजों जमा थांफागोन डिसिनिफ्राय माने बिदि जमा थांनायनि माबा होदों नालाय थ' गाबोननि जमा थांगोन आरो जों थ' बिथांमोनानो सेलेक्सन खालामदों बिथांमोननि फोरोंनायानो नैबेबायदि जाबाय ना जोंनि धेमाजि लेभेलनि मोसानाया थ' बिक्रम बिथाङा फोरमायबाय जोंनि गासैबो A to Z खौनो बुंनांसिगोन नङा होमबा गासैखौबो नङाब्लाबो फोरमायबाय ओमफ्राय बेबायदि रेडि जाबाय आरो ना माथो फोरमायबावनो बयहाबो बेबायदि रेडि जादों जिहेथु जोंनि नैबे धेमाजि जिथुनिखि जोंखौ नैबे MLA लेभेल LAC लेभेल माबा रानदों नालाय थ' जोंनि धेमाजि LAC आवबो बेबायदि रेडि जाबाय होननानै नोंथांमोननो जास्ट फोरमायबायल' आरो ना ओमफ्राय बेबायदिथ' गोलाव बानायबाय थालिया आङो मानसिफ्राथ' बेबायदि ओमफ्राय दा सोरबा रेजेक्ट जाबावबायगोन ना बेखौ बुंनो हाथ'वा दा बेखिनिया दं आरो ना दासिम